जों दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमा नखरनिफ्राय बर'नि साफायनानै दिहुनजानाय गिबि लाइसि बिबार बिनि 100 बोसोर आबुं जानायलाय बेखौ नोजोर बोनानै मोनसे हाबाफारि खुंदों। बे खुंफुंजागासिनो दङ। बिबार लाइसिया 1924 मायथाइयाव साफायजानाय महराव दिनैनि नैबे एप्रिल दानाव सेबखांजाजेनदोंमोन मोनसे गोथार थांखिजों जे गोग्लैसोनानै थानाय राव हारिमु थुनलाइ समाज जेरैथिंबो गोग्लैसोनानै थानाय बर' हारिखौ फोजौखांनायनि साबखांहोनायनि आरो बेखौ दानायनि जायनाखि गोथार थांखि बे थांखि लानानै बिसिम सफैदों। दाफुंजादों सेबखांजादोंमोन आरो बिथांमोनहा गावसोरो गावसिनि जागायजेननायनिफ्राय जोंनो मोनसे लामा दिन्थिलांदों। जागायजेननायनि गेजेरजों जे हारिनि फारसे जोंहा मा मावनांगौ दङ। थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों बर' सात्र सन्मिलननि बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा जोंनो मेगन बेखेवनानै होलांदों जे जोङो हारिखौ फसंथानोब्ला बयबो गाव गावनि बिबानखौ रुजुनलायनानै मावलांनांगोन। दिनै फैयै फैयै मोनसे समाव बर' हारिया जारिमिनगिरि सार एडवार्ड गेटनि बाथ्राजोंब्ला जे हारि हिसाबै बा राव हिसाबै गोमोरलांनाया माखासे समनिल' गोनांसै होननाय बाथ्रानिफ्राय जों दिनै बारग'नो हाबाय। फैयै फैयै जों दिनै बर' रावा संबिजितनि 80थि फारियाव सोसनजाबाय। मोनसे गोख्रों थासारियाव सफैबाय। बे दिनैनि बर' रावा दिनैनि थासारियाव सफैनायाव जोंनि बिबार जायनाखि लाइसि बे लाइसिहा बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन दङ। बिथांमोननि मेगन बेखेवजेननायजोंसो जोङो बिसिम सफैदों। दिनै जों मोनसे थांखिखौ लानानै खुंफुंदों जे बर' रावा दिनै संबिजितनि 80थि फारियाव सोसनजाबायब्लाबो दासिमबो इउनेस्क'नि जायनिखि फारिलाइ बे फारिलाइयाव पटेनशियेलि एन्डेन्जार्ड लेंगुवेज बे स्टेटासावसो दङ, बे थासारियावसो दङ। दा बेखायनो जों बयखौबो खावलायगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जे बर' रावखौ बे पटेनशियेलि एन्डेन्जार्ड लेंगुवेज होननाय जायनिखि थासारि बे थासारिनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय बयबो गाव गावनि मावनांगौ जायनिखि बिबान बे बिबानखौ जेन रुजुनलाङो, मोजाङै मोजां मावफुंलाङो आरो गुबुन गुबुन रावफोर जेरै असमिया, बेंगलि, हिन्दी बेफोरबायदि राव, बेफोरबायदि थुनलाइ, बेफोरबायदि थासारियाव बेफोरबायदि स्टेटासाव जेन लाबोनो हायो बेखौनो जोङो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि जानानै नखरनि जानानै आङो हांख्रायो। गोजोन्थों।